खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासिखौबो फिन खेबसे आंनि क्रस आर्बिट चेनेलनिफ्राय साफ्रोमखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै जोंनि सभा जाबाय थानाय सभाखौ आं नोंसोरनो खिथिनो सानदों। आंजों लोगोसे नोंसोरबो नायलांदो। स' लोगोफोर दा आं बे जोंनि पेन्डेलनिफ्राय ओंखारलांगोन, नोंसोरनो खिथिलांबाय थागोन, नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। बे जाबाय जोंनि बर्नगाव आन्सलिकनि बर्नगाव पास्टार आन्सलिकनि जोंनि आन्सलिकआव खैथा 20टा गामि दोङो नै। ओमफ्राय दासो एल'ग्रा हायनायमोन, एल'ग्राया हाबनानै थांबाय। खाम साम संनाय हारिखौ नायनानै ओरैनो जास्ट दसे ओंखारलांबाय आरोना बिथाङा। दा उनाव खिथिगोन आं बिनि भिडिअ'खौबो ससे लाबोना होगोन आं। बिथाङाबो जोंजों लोगोसे दंफायो गलामा खानैयाव। एल'ग्रा सार दंफायो जोंनिया नै। ओइ नोंसोरनि पेन्डेलाव बेसिं? फैसा गिफ्ट होदों नै, फैसा गिफ्ट होदों। उन्दै गथ'फोरखौ बेरा अनो ना न'? नोंसोरनि पेन्डेलाव बेसिं? ओइथिं दा लोगो हमहैगोन र' आं नोंखौ दै। दे बेरायदो। पुरा दुकान गोजा, नारें गोदै, फिथा, हटेल, साहा दुकान सब इसिंनो गोजा। हा नारें गोदै बायनोसै दा इयाव आङो। नारें गोदै माबा माबि दुकान पुरा। हा दा गिर्जा जागासिनो ना, ओंखायनो क्लस खालामना दोनथ'दों। मा मोनोथाय बेयाव बे हटेलाव हाबाखै, खनसेबो हाबनो नायाखै। लास्टफोरावसो हाबनाय जाबा हाबसै। चिकेन र'फोर मोनो। मा मोनगोनथाय? दावदै मामलेट मोनो। बे जाबाय बेलगुरि पास्टरेट। बेयाव 13टा गामि दोङो। 13टासिम थांजोबला, बहुत गिदिर गामि ना, थाबायनोबो हाया। थांजोबला इसिं दुकान हारि सिं नायहैनो र'। खुलाना बन्द' दा गिर्जा जबाय थादों, बन्द'बो जानो हागौ, थेवबो थांनाय नायनो। बे आमजुलि पास्टरेटनि बेयाव 18टा गामि दोङो। नैबिसिं 18टा गामि दोङो। ओमफ्राय दा हाबबाय थाला, उनावफोर थाबायबा आं खिथिसिगोन। दायो जों ओरैनो जास्ट पेन्डेल हारिखौल'सो नायथिंदों आरोना। उत्तर नलबारिनि पेन्डेल उलगुरि बापटिस्ट चार्च। इसिं 15टा गामि दोङो आम्बागाव पास्टरेटआव। 15टा गामि बहुत गिदिर नालाय, बेखायनो एसेबो हांजोबला आं। बे ससेसिम हांगोन। ओमफ्राय जोंनि गामिनिखौ आं दायो लास्टआव खिथिसिगोन। लास्ट नैबे जाबाय सिङाव खिथिगोन बेसे मोनसे जायो। दिनैथ' एसेबां जानाय नङा, जानो हागौ खम जानो हागौ। ओमफ्राय गाबोन सेटारडे सानडे बिसोर साननैयाव मानसि जानो हागौ आरोना। आं दाखालिनो दंफैखायो, दिनै जागायजेनबाय आरोना। सबाया मैया मोनायावसो जागायजेननाय, आं टाइम मोनासै फैनो। गेटखौ नायजागोन। गेट जाबाय। डेक'रेसनखौ नायथिंदों आं, सोरनिया माबायदि जादों। बिसिं मा आन्सलिकथाय, बिसिंबो बहुत खैथा पेन्डेल दोङो। बिराद पेन्डेल हारसिं थाबायजोबनो हानाया, ओंखायनो जों ओरैनो सा नायथिंगासिनो आरोना। सिंथ' नायलांबाय थागोन नोंसोरबो भिडिअखौ। बोसोरफ्रोमबो एनुवेल मेगाजिनखौ 2014 मायथाइनि गिर्जा पेन्डेल। लोगोसे जाय आलासिखौ लिंना लाबोदों। बे गेटआ नैबे, आं खिथिनो र'। अखा हायबायलै, बारा गोबाव थाजाया लोगोफोर, बेखायनो
अर्डार हारि माबायाव होदों नै ओमफ्राय नैबेयाव मादोंथाय नाफोर दोङोदां ओरैबायदि बरिया डेक'रेसन होदों ओमफ्राय सिंनि सिगांनि स्टेजखौ आं गाबोनफोर जुदि गाबोन एगारोबा ब्लग एगारबावोबा आं गाबोनफोर होसिगोन ओमफ्राय अखाबो हायबाय आं एसां गोबाव बेरायथिंलाबाय थाला दिनै स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबगोन अननानै नायलांगोन डिसक्राइब खालामालासेनो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय थायो अननानै माबायदि नुदों कमेन्टफोर खालामदो अननानै जाबाय।